सासे बर' फिसाया गोमानानै दङ। सावगारियाव नुनाय बे बर' सेंग्राया थांनाय सानथामसो सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। बे बर' सेंग्रानि मुङानो जाबाय रातुल स्वर्गियारि। तामुलपुर जिल्लानि सेसापानि कुहिपार गामिनि महिम स्वर्गियारिनि नैथि फिसाज्ला रातुल स्वर्गियारिया थांनाय 23 मार्च बुधबारनिफ्रायनो गोमानानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला दक्षिण पलासगुरि गामिनिफ्राय बे गोमानाय सेंग्राया गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ रङिया हिनजावसा कलेजाव मार्कशीट लायनो दोनलांनानै मोनाबिलि 6 बाजिसोआव मोजां मोननाय सिख्लाखौ न'फारसे दोनहैफिननानै गावनि आंगो न'फारसे फैफिननाय लामानिफ्रायनो गोमानानै दङ। दा बे गोमानायखौ लानानैनो कुमारिकाटा आउटपस्टआव एजाहार होनाय जाबाय आरो बे सेंग्रा गोमानाय साननिफ्रायनो मोजां मोननाय सिख्लायाबो दुखुजों जाया लोङा दासिमबो गाबगासिनो दङ। सोरबाफोर बहाबा लामा सामाफ्राव गोदाव सोराव थालाबायनाय नुसनबायोब्ला 7635896435 आरो 8638969248 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। सुमुथि स्वर्गियारि, आंनि फिसाज्लानि मुङा रातुल स्वर्गियारि। बे बाबा फिसा रातुला 12था बाग्लायनानै न'आव फैनायखाय आं होनदों बाबा ओंखामा खुरना दोनदों न'आव जाहैथां। जाया मोखां सोम ओमफ्राय होनबाय होमबालाय हराव जानांसिगोन नों होनबाय। बे जेबो बुङाखै फिसाज्लाया। थांबाय बेयो दखानाव थांगोन ना माखो थाङो, दखानाव थांग्रा नालाय दखानाव थांबाय सानबाय आं। ओमफ्राय आरो मोना ओंखारफैबाय। मोना ओंखारफैना होनबाय बिसोरलाय बहा थांजोबदो बिबाजैखोदों बिदाखोदों होनबाय। बार्थडे जानो थांदोनो आबौनि होननानै बुंबाय। ओमफ्राय गैला बे जेबो होनाखै मोखां सोम ओंखारलांबाय। इदिनो थांबाय, थांनानै मोना जाबाय। फैगोन खोमा बाबाया फैगोन खोमा होननानै आं ओंखाम ओंख्रि खुरना दोननायखौ जाथों होननानै खोबनाय दङ आरो गावनि रुमावथ' लाइटआ फोजोंना दोनखायो। जोंबाय थादों। जोंबाय थाबा होनबाय आं बाबुआ फैबायना फैयाखै बिफा, लाइटआ मानसि गैयाबा फोजोंनानै दोनबाय थाना खोमोर होनदों। ओमफ्राय गैया बाबुआ फैयाखै खोमोरना दोनबाय बे लाइटखौ खोमोरना दोनबा। ओमफ्राय अखानायै सोरांबा जाबाय। ओमफ्राय माथो थांनानै फैयाखिसै लोगोफोरजों थांखो ना माखो बिदा मोनफैबाय आरो बेलासे 2था बाजियाव मोनफैबा लोगोफोरजों बैहाय तामुलपुराव मुसलपुराव फुजा दंनो थांदों खोमा दे लोगो दङ बिहा बेयाव बागानफारायाव होनबाय। होमबालाय नोंखौ इसिबां फुजा नायबाय थादोंबा हरसेनिफ्रायथ' बे गोबाव थानो हाया, साननै सानथामथ' नायनो हाया बियो। फुजा नायनाया बे थिग जानाय नङा, माबा मोनसे बे दस्राथिं दङ बिदि सानबाय आं। ओमफ्राय गैला बिनिफ्राय फुजा नायनायबो खबर गैला, ओमफ्राय थांनाय फैनायबो खबर गैला। ओमफ्राय बे गाव गोसथोनाय सिख्लाजों रायज्लायहरबाय बे जैसारनियाव बे फन खालामहोनानै ओमफ्राय रायज्लायबा होनबाय बे सिख्लाया थांबायमोन बियो स्कुटिखौ जाहानाव न'आव दोननानै थांबायमोन, दा मोनायाखै बियो होनबाय। मोनफैयाखै माथो बहा थाखो होनबाय। जि आं गाबनो ओंखारनानै रायज्लायनो हायासै बिनिफ्रायनो। बेसेबांसो बैसोनि नोंनि फिसालाया? आंनि फिसालाया 26। मा नाम? रातुल स्वर्गियारि। मा गामि बेयो? गामिया कुहिपार। माब्लानिफ्राय गोमाया? बुधबारनि मोनायाव। मोजां मोननाय सिख्लाया बबेनि? बे फालासिगुरिनि। बिफानि मुङा मा नाम? बिस्रानि बिफानि नामा मा लिरोथाय? बे नोंसानि बोरायनि नामालाय मा? महिम स्वर्गियारि। रङियावहाय मानसि लायनो थांदोंमोन सानैबो। थांनानै बिसोरो 1था 2था बाजियाव न'आव मोनफैबाय। मोनफैनानै ओमफ्राय जोंनि खुदियाखौ सिथ्लायाव गारबोनानै दखान थांनानै फैबाय बियो। फैनानै थिग मोनाबिलियाव 6थासो बाजियाव गारिखौ हैदों जाहैबाय। हैनानै बियो नों माला थांगोन होनना बुंनायाव आं थाबायना थांनोसै होनना बुंदों आरो। ओमफ्राय खालि आं न'आव गैया, आंथ' सानफ्रोमबो हर 8था 9थाबो जाना फैयो। बिदि होननानै बियो खोला थांनाय नुदों आरो गामिनि मानसिया। जोंहा न'नि खोलानि न'सेया थांनाय नुदों सानजाहा। बेखिनियानो आरो आं मिथिनायाव आरो। मा मुं सेंग्रानिया? रातुल स्वर्गियारि। बिफानिया? बिफाया महिम बर' स्वर्गियारि, महिम स्वर्गियारि। गामिया कुहिपार। दाखालिया कुहिपार गामि। बे रङियाव होनदों आं बहुत टेनसन मोनदों होनना बुंदों आरो। ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय फन हरदों ना मानो, नों दा न' मोनोबा दखानखौ खुलिनानै ओमफ्राय बे नेटखौ खुलिनो होदों आरो बिदि बुंदों आरो। ओमफ्रायथ' जोंनि खुदिया जों आं सोंदों आरो जि नोंसोर माबाफोर रागा जोंनाय जादों नामा? जायाखै जोङो होनबाय। जेबो जायाखै, दा सिगां बिदि नांलायफेराखै जोङो होननांबाय आरो। दा खुदियाथ' गाबगासिनो दं ओंखाम जाया मा जायानो। ओंखारलांनाया 6थासो होनदों आरो
मोनाबिलिनि 6थासो जाबाय होनना बुंदों हारसिं फैदों हारसिंनो बियो बबे लामाजों फैदोंमोन बे दाथ' बे ओंथ' नुवाखै जेनेबा दा बे गामिनि मानसिया बुंदों सानजा थांदों होनना बुंदों आरो जोंनि न'नि खोलाहानि सानजाजों लामाजों खालामदों होनना बुंदों आरो खाद'आथिं बिदिनो आरो बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन